ब्रैथि दख'रा सिखा दानाय दालायगुदि मिरु सिबिसालि बेवहाय दिनैहाय जोङो मिरु बाथौ धोरोम आफादनि गेजेरजों जेरै गिबियाव जोङो मोनफ्रोमबो बोसोरावनो फालो खेराइ फोरबोखौ सुबुं माहारिनि गेजेराव जों बे फोरबोखौ खुंफुंनाय जायो। दा जोंबो दिनै बेवहायनो बे जोंनि ब्रैथि दख'रा सिखा दानाय दालायगुदि मिरु सिबिसालियावनो बे मावफुंसार दाननि 9 खालार गिरि साननि बे फुंबिलि समखौ लानानै जोङो दिनै गियान आरजनि हाबाफारिखौ मावफुंनो जोङो जेरै खौसे जानानै साखाफारा जादों। दा बेवहाय जोङो मिरु बाथौ धोरोम आफादनि गेजेरजों गोबांथार दाब दाब जायगायावनो जोङो गाहाय बिफागिरि दैदेननाय बायदियै जेरै गं 32 जोङो सिबिसालि गायसनबाय बाथौ धोरोमनि आरो बिनि गेजेरजों आरो गंबा माइगं बाथौ फरायसालिबो गायसनबाय। दा जोङो बे सुबुं माहारिनि गेजेराव बे फालो खेराइ फोरबोखौ जेरै बेखेवसारलांनानै सुबुं माहारिनो सैथोनि बोसोनखौ होलांनानै जोङो मुलुग सान्थिनि हाबाफारिखौ मावफुंलांनो थाखाय जों बाथौ धोरोमनि गेजेरजों जों साखाफारा जादों आरो जांख्रिलाय लादों। दा बेखिनिखौनो आङो बुंबाय। हाबाफारिया गियान आरजआव सोरजिगिरिया बे समाव गियान सुबुं माहारिखौ गियानिसिन जिब सोरजिनानै गावनि सोरजिथाय गियानखौ सुबुं माहारिनो होफैदों। बिनि थाखायनो जोङो दिनै बे गियान आरजखौ लाइमोन फरायसुला फरायसुलि फोरोंगिरि आइजोगिरि आरो न'खरनि जोथोनगिरि बिमा बिफा आरो बिफागिरि बिमागिरि खौसे जानानै जोङो आरज गाबनो हांख्रायदों। दा बेखिनि मेसेजआ बेनो बे ओनसोलनि साफ्रोमबो जे सुबुं माहारियानो जाहाथे जोंनि बे फालो खेराइ फोरबो खुंफुंनायनि गेजेरजों जाहाथे बिसोरबो बाथौ धोरोमनि सैथो खान्थिखौ संदाननानै जेरै सैथोनि सोरां लामाजों दावगालांनो हानाय आरो गाव गावनि न'खर संसार खुंलांनो हानाय इयुन जिउखौ सान्थि गोजोन दैथायलांनो हानाय बिनि जाहाथे आबुं सोरां गियानखौ बयबो मोनफुंसारनो हायो। बिनि थाखाय आङो फंनैसो बुंथिनानै आरज गाबदों। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान एसियाडिक' एकाडेमिनि सिङाव सामलायजानाय गंसे गाहाम सोलोंसालि। आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'लजि बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाय लानो हागोन। लोगोसे सोलोंथाय जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरा बे सोलोंथायनि खाबुखौ लानो हागोन। थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाय लानो गोसो जानानै दङब्ला अब्ला गोबाव खालामाजासे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 9395899391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो।